Niharika जादो ओंखाम जादो नै जोंहा ओंखाम जाबाय Niharika फुजा नायनो फैदों हो फुजा नायनो फैयाखै माथो न'आव थांनो फैदों न'आव थांनो थगायलायबावोसो नै जोंना ओंख्रिया दाउ ग्रेभिसो जेबो गैया ओंखामा संबाय नैबे गियाना ओंखाम जागासिनो नै रिस्काया मालाय बेहाय बायहेरायावसो जादों बिमानैजों दौजादों ना गोथाव ना बाबा संनाया दाउ ग्रेभिल' बानायबाय ओंख्रियानो गैया जोंना दिनै सिम्पोलसो बामजालायनानै जादों मालाय रिस्काया फुजा नायगोन ने रिस्का फुजा नायगोन ना दे जा दे बुरजा जाखा दे उदै बुंजासे जा इसायासो लुगैलायबायदां जानो हागौमोन ए मा ओंख्रि इसा ए दे जाबाय था जोंहाबो जानोसै मोजांनो नोंखौबो दे नोंबो ओरै खालाम गोथाव जादों नावलाय गोथाव नङा मालाय रिस्काया होमबा गोथाव मोनथारदोंनो दाय जानोसै जा दे दोननांला आफा जाखाया बेलाय लोगोफोर नै जों दायो फुजायावहाय मोनफैबाय लोक्षि फुजायावहाय बेरायहैनोसै दायो नै मैगं दखानिफ्रा
जों दायो फुजा नायखांबाय न'आव थांसै लोगोफोर नै ओरैबायदि गारिखा जों दा फुजा नायनानै फैबाय लोगोफोर दायो जों न'आव थांगासिनो आरोना नै ओरैबायदि थम थम कार ओरैबायदि गारि Aroja.